दिनै बर'निनो सानैसो कंग्रेस पार्टियाव हाबनानै गिदिर गिदिर लेक्सार होनायफोरखौ नुनानै मोनसे बाथ्रा गोसोखांदों 2008 सननि 2008 सनाव नेशनेल पार्टी हिसाबै कंग्रेसआनो दंमोन आरो स्टेटआवबो कंग्रेसनिनो सरकार दंमोन। बे समाव हाजार हाजार बर' मानसिफोरनि न'फोरखौ सावना होदोंमोन मुस्लिमफ्रा, मोसौ मैसो सेना लांदोंमोन, ओमफ्राय मानसिफोरखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन, लामाफोराव हमै हमै लांना बुथारखोमाहैदोंमोन। दा बे समाव आंबो 8 इयार्सल'सोमोन, ओमफ्राय आं ओंखाम जाफुबाय थानाय समावनो गावनि ओंखाम थोरसिखौ गारना खारनांगौ जादोंमोन। जों मोनसे स्कुलाव ज' जाहैदोंमोन जोंनि ओनसोलनि गासैबो मानसिफोराहै, ओमफ्राय बैयाव गाबखाव गाबसि फुरा गासैबो रायजोफोरा माने गिनायजों, मानो होनबा जोंनि न'फोरखौनो सावना फैबाय, जोंनि बर'फोरखौनो बुथारनो थाखाय फैजोब्बाय। माने बे समाव ओरैबायदि जादों, पुलिस आर्मि सिआरपि थानानैबो जोंखौ जेबो रोखोमनि मदद होनो हायाखैमोन, जोंखौ रैखा होनोनो हायाखैमोन। माने बे समाव ओरैबायदि जादोंमोन जों। ओमफ्राय थांनानै बेयावहायबो मा जाहैदों, बिराद अखा हादों आरो, ओमफ्राय बोरैबा बे हरसेखौ थाबाय। ओमफ्राय नेक्स्ट खालिनिफ्राय जालायबाय जोङो थानो थाखाय जायगा गैया जाहैलायबाय, जानो थाखाय माइरं गैया जाहैलायबाय, ओमफ्राय संनो थाखाय थोरसि लथा जेबो गैया, गेस गैया, ओमफ्रायहाय जोंहा बनबो गैया। ओरैबायदि अबस्था जादों माने। ओमफ्राय तिरपाल खोङै खोङै बेवहाय थानांगौ जादों हाजार हाजार जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा। माने ओरैबायदि जायगायाव जों सारभाइभ खालामना थाबोनांगौ जादों। बे समावनो जोंबायदिबो गोबां बर' रायजोफोराहै बेबायदि जाबोनांगौ बायध' जादों कंग्रेस पार्टी थानायावनो। जोंनि इथिंजायनो आरो ओरैबायदिबो जाबावदों, माने पुलिस आर्मि थासेयावबो जोंनि बर' गामिफोरखौ सावना होदों, बिसोर जेबोखौनो एक्सन लायासै। ओमफ्राय आरो ओरैबायदिबो जाबावदों, सिआरपिएफफोरनि मोनसे गारि नांथाबाय आरो ना, ओमफ्राय बै गारि नांथानायखौ जोंनि सुबुंफोरखौनो नारनो हैदोंमोन बिसोरो सिआरपिएफफोरा। ओमफ्राय मा जाखो, दा बैसोरनि गारि नारफुबाय थानाय समावनो मुस्लिमफ्रा फैनानै बैसोर नारग्रा सुबुंफोरखौ दानथारफैबाय 3 गाहाम। दा बै समावबो बिसोर जेबो एक्सनखौनो लायासै। माने अर्डारखौनो जुदि मोनाब्ला बिसोर माबायदि एक्सन लागोन, बेबायदि आरो। नाय बे समाव कंग्रेस गभर्नमेन्ट थानायाव जोंनि बर'फोरखौ माबायदि हालोदाव लाबोदोंमोन, जोंनि बर'फोरखौनो खास्रि बिस्रि बुथारदोंमोन लामा लामा हमै हमै मुस्लिमफोरा, न'फोरखौ सावनानै मोसौ मैसो सेना लांजोबदोंमोन, हा माखासे दखल खालामदोंमोन, ओमफ्राय आरो जोंनि बर' हारिनि सिनायथिखौनो फोजोबनो नागिरदोंमोन, बेबो जोंनि बर' हारिखौल' टारगेट खालामनानै। अब्ला सानना नाय, बेफोरबायदि पार्टियाव मेलेमजिबि गियानि सुबुंफोरा माबायदि थोरसि सोलाग्रा जाहैनो सानखो। बैफोरखौ बावबाय नामा बिसोरो, जोंनि बर' हारिखौ दि मा खालामदोंमोन, जोंनि बर' हारिनि गेजेरावदि माबायदि दुखुनांथाव मोनसे जारिमिन होबोदोंमोन। जुदि बावाखैब्ला माबायदि दिनै खानसि सोलानो ओंखारलांखो बिथांमोना जुदि हारिनि समाजनि थाखाय जुदि खामानि मावनोब्ला बा मावग्रा सुबुंब्ला, गियानि सुबुंब्ला, जोंनि रिजिनेल पार्टियानो 3 गाहाम दं, 3 अपसन दं, एबिपि इउपिपि एलपिपिएफ। बे 3नि गेजेराव माबा मोनसे हाबनानैथ' समाजनि रायजोनि खामानि मावनो हायोमोन ना, नङा होमबा? ओमफ्राय आंखौ सानैसो सुबुङा कमेन्टआव लिरना हरगोन, नोंलाय मा मिन्थिगौ, बियो बिजेपिनि भटखौसो सोखावनो थांदों, गुबुन हारिनि भटखौसो सोखावनो थांदों।